Hai. Mẹ thằng này được. Dạ vâng. Mare kami. Mare kami thằng này được. Sao lấy nó năng gờ? Đấy, sao mare kami thằng này được. Này tìm bù giờ. Đấy, dừng khát khang ba, đi ra khang ba, em thấy thằng này xây. Nó. Thôi đây video ko start खालामनोसै. Tadi kan dulu buruk kamu ngapain lalu gelaidu? Ay, kami cingsa kasi mabayo. Akhirnya sih naden dapat nane gumuruk lalu mainan deh. Siapa bukan? Video calling. Siapa bukan? Bahasa bahasa bagus sakam ada. Itu nule buat tang le buat thap thap. Kon orang le buat le tang muka. Được. Biar kelangan nih Syria biar bay dia na. Đây saya thằng này này ni saya mama dengan. Thì gần bảo cái gì này cho nó kinh chế. Cái này xong. Ơi, 네, 가시가 갔네요. 거기는. 갔네요? Modu mana cikang le kayak muka bukan. Ayo bantu mendengar singau. Dia dengar. Nah. अगर मिली नहीं तो आज मैं उनके घर कैसे जाऊंगी? मम्मी अगर गीता मासी के घर नहीं गए तो हम कैसे जाएंगे? Salah layar nih usapnya. Gimana tadi ini sih? Sungguh selalu deh no. पट्टी का प्लान सक्सेसफुल हो गया तो गीता मासी के घर वीडियो गेम पर अकेले कब्जा जमा लेगा कुछ करना होगा Belum. Terima kasih banyak. Tidak bisa.
र' जागा नायनो फैदों आले मोजां जायाखै बाल नायदों नोंगौ बा मानो नांगौ गय जालो गय तामुल एसे आङो दानि गथ'फोरखौ नाय एख' खामानि गैला आरो फ्रि फायार पाबजि नोंनि खमा जाबाय धाबजि लसै गथ'फोर नोंसोरबो बेखौनो सोलोंनांगोन दा आगरनो फैदों नै बिखुनजोआ माबायदि गुरबा दैमायाव आं जि ना गुरनो गोसो जायो आरो दैमायाव मालाबा गुरनो थांगोन र' आं दैमायाव ना जुम खामबा मावोलै केमेराया फैयाखैनो खोमा दैमाया जग' जग' ना गुरहैबाय बिनि खर'आ दाउ गुरहैबाय फैदेन रोङाबा खना गाबोन जोंहा गुवाहाटियाव थांगोन गुवाहाटियाव मा खर' खामगोनलै ओइनै मोनदो आं खनसे गुरगोमोनलै थांबाय नों गुरहैथा आं बे ना गुरनो मोजां मोनखायो मोनबाबो मोनाबाबो आं आरो दैफोरखौ गानोसो आंबो गुरहैगौमोनलै जा मोजांखायो आं ना गुरनो मार मोजां मोनखायो आं मोनबाबो मोनाबाबो बेखौनो मैयानो ना गुरनो थांबाबो आं दैखौसो गाननानै थाबाय थागोन ना गुरखाया मोनदो खोमा आयु इनै ना गिदिर गिदिर दङ जा आराम बार फाखादोना जा आराम बार नांखादों माने खोलो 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 दुफांनि बार खासिया गेम उन्दुना बालर आलासियानो फैनो गामि नायफैदों दैमा जिङाव जिरायनानै दङ जा बरिया बार नांखादों माने आयु रोसो रोसो उन्दुनांखालायदों बैयाव जगायदों मोजाङैनो बेयाव मालायनि लामायाव उन्दुना थाहैनांगौ आरो आं नाथाय खोमा दिनै बेदखौनोबो तामुलिना गय जाबाय थायो बुरिफोरा नाबो आंनो गय जानायाव खाथ्राखा सोर सोर गय जायो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर दे सोर सोर गय जानो मोजां मोनो आं बायसा आं देन्जार जाखायो आं थाइसेमानि जाखायो देन्जार गय जाखायो ना मोनसोरै नै गुरबाय थादों ओमफ्राय आङो सेंना बोथिया नाफोरखौ बांसिन हमनो मोजां मोनो खिन्थु जाया आङो दैमानि नाखौ माने दंग'नि ना दैमानि ना माने नाखौ आरो फिथिख्रि ना मोजां मोनो फोथा खाबाय नामालै फिथिख्रि ना मोजां मोनो मावा ना मोजां मोनो आरो जेबो ना मोजां मोना दाख्लै आंदो जिनो खमदो खाथाम खमदो बालर बेखौनो मायबा जानाय बायसानो एसे दं दोनफ्राव जा हरला होनाया नै बे बागान मोदों ना गायसान मिथिं ओइ नै मिथिं होनदो ओइ नै थाइदों थायाखै नायनो थांनि जा लाना फैगोन ओमफ्राय थाइदोबा सिरि मानसि माय गोजानाव सोर थांगोन थांगोनलै सान्दुं दैदो दंफां लाइफांनि थैदो आं नाखौसो गुरहैगौमोन रेडियाव थां इनो इनि दायो थांसै जोङो बेसेबा गोबाव जाखाबाय 1 घन्टा 2 घन्टा खै घन्टा जाखाबाय 3 घन्टा दायो गोबाव जासाबाय दायो जों थांनोसै लामाखौ खोन्थिलांगोन र' आं दै फैनायाव खोन्थियाखैमोन ना एबार खोन्थिलांगोन लामाखौ माबायदि मदायनि लामा आयु मालाय गामिबाबो गिदिंनो मोनबासो खान्थि मोनखायोलै आं खाथ्रासो मालाय गामि आयु मालाय गामिसो ओइ मोदाय गामिसो मालाय गामिसो मोदाय गामि मालाय गामि जोंखाय नांलायबाय थानांगौ बेखौनो मोदाय गामि मालाय गामि नै लामाया हाग्रा जंगलबारि थेवबो न'आव दोङोखाय बारा जेबो एसां इदि नाङाखै आरोना किनु कथा कला खिमारो जोंनियाव मानसिफ्रा माबाना दैमा खाथि ना नै बे लोंदोंमोन जोङो आयालै फैबाय आं बुस्थु दंमोन नै बेथिंबो दैमा थांजाबावो जों बेथिंबो मा थांजाबावो मिथिया आइ बेथिं थांगासिनो सोरनो गारि मा थांगोन गरदोसोल' जाबो नामा बेबो ओइ नै फुलि लांनो हागोन दे मोसा नों धल दामना हो थां धलखौलाय नों ना नैबे मा बेदर लकेल दाउ बेदर नै जोंना रानिनिया
अनला खारै दाउ बेदरदो ओमफ्राय मा होनो खोमा बिबार खोमा बिबार मोनजासिगोनलै एबार खोमा बिबारदो दाउ बेदरदो ओमफ्राय नाखौ मादो संगोन नाखौ बिलाथिदो संगोन बा ओमफ्राय दाउदो आलुदो एवदो गोथावथार जागोनलै दिनै खानाया दा थावखौनो संखादो इमान दिनै उनावसो खोमा बिबार मोनजासिगोन बुंजासिगोन आं बुजिनो गानजासिगोन आइथिं आरो अन देदो अन देनायखौ बिदि अन देगासिनो अन देदो बेयाव सिसन सांनायनि बेसेबां गिदिर नै नारेंआ जानोबा नै माबायदि नै थासर मौसुमि इमान गोरा दखन माथिं माबागोन बोखागोन हाया हाया सिखानांगोन नंमारगै हाया नै मन'खौनो हरो हाया गय बागानखौ खिथिनि र' खेबसेआं ट्राइ नायनो दे नाय दे बोखा या जोर लगा के है ईशा हाया रोसियासो नांजोबबाय नै गय बागाना दालाय नै जा बरिया खाना जागाफ्रा लांदां लांदांनो कमला बागान दोङो ना बागान दोङो बरियाखा मैगं खारै नै मालाय सिख्लाफोरा मोजाङै खा मैगङा माबायदि खादो दे खा दे आवसायखौबो खा आवसायबाय थासिगोन दा गारियाव फैलांगोन हर Apa saya? Ayo mana harta? Ikut saya. Oh. Ani thangdo akha mabe kade kuma Saya lampakin tuh. Saya. Saya